हेल' गाइस वेलकाम टू माय टिउसन नोंथांखौ आंनि टिउसनाव बरायबाय ओमफ्राय जों दा मोनसे गेम गेलेदों बथलनि गेम जायनो बे बथलखौ फसंनाय बे फंफा फंफा बुनो मोनगोन आरो नै दा आंनि फाला फैलायबाय जै थाबाय बे बथलाव गसंना थानांगौ आरो नै बे फसंनाय बे बुनो मोनगोन फंफा फंफा दे बिफांला थादो थायालै थाबाय नै बेना उनो मोनलायबाय लागायलायबाय आइ दै तिरि जिरलायदो हायाबा बुरना दे फंला बवा थाबावबाय दे होनो मोनलायबाय नै होजालायबाय आंनिया नै थाया नै आं थाबाय एबार नै नाय थायाबा मा खालामनो आइया जालै थायाबा मा खालामनो एखेरायै बुबाय थागोनलां एबारहाय थाया नै आंना थाबाय एबार नैबाव होगोन आं थै जालालै थालालै थेमब्रां बोरै जानांगौ जाखो दे मोनाखै माला गानलायनाय फाग्ला प्लास्टिकखौ नै थासिगोन एबार आंना जायालै गाइस थाया आंना बुजागासिनोसो दहायनिफ्रायनो मिनिगासिनो र' नोंखौ मोनबा नों मिनिनाया नै मोनसेलायबाय आइया बोरै जाखो थालासो खनसे थादोब्रा आइयालै थाया उनथाव फैलायबाय हनै उनथाव आइ थालायबाय बिसोरसो थाललागासिनो नै होजालायबाय आइ दै दैयासो गजोबसै माथो थाला आंना थालालै थालालै खनथा आं खनब्रै ना खनबा जाबाय बुनाया आं खनबेसे जाखोथाय दे जाफ्लालायबाय नोंखौ दे माखा दे गैया आखाइजों नारथारनानै थै आंना थाखाखो ओरैनोबा आइ थाबाय थाबावगोनब्रा खोथिया होजेनो दासो खनसे होनो मोनदों आखाइसो नांबाय बिनाव आखाइ नांदो बोरैबा नैबे नै जाबावबाय खिफिंला बे मा नामलाय बेना नङालै नामा उनथाव फिसा बे मा नामलाय बेना लथार नोंसो गप्ता नामा बुथे नामाबो देन्जार दं बिसिना सोना खामफ्लाय सोना खिथा आजा मोजां खिथालाय सोना खामफ्लाय बेना ओमफ्राय नों ओरै फैलाय नों लाराय फैलाय दे ओरै मानो लारायब्रा चाइनानिसो लाराय बे चाइनानि लाराय फैलाय चाइनानि थांबाय नोङो जानला मानलाखौ आजा नों चाइनानि लाराय चाइनानि दे आंबो खेनसे बुनोबा खारसैलै गरम बायलै जा गरम है गैला